खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बरायग्रोनानै लाग्रोबाय आरो आङो खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खुलुमनाय आरो बरायनाय आङो जासिबाय। दिनैहाय जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय 12 नं चिरां दुवार समस्तिनि सिङाव जा नैबे हाथिसार मोनसे इन्डिया आरो भारत आरो भुटाननि खाथियावहाय जों मोनसे UBI इउनियन बैंक अफ इन्डिया बेनि थाखाय मोनसे जोङो जायगा नायफैदों। दिनैहाय जोङो खोब गोजोननाय मोनदों जे जोंहा गोबां बोसोर बे जायगाया जेब्ला सोरजिजादोंमोन फरेस्ट भिलेज हिसाबै हाथिसार फरेस्ट भिलेज हिसाबै बे समनिफ्रायनो बे जायगायाव जोंहा बेंक होननाय मोनसेबो गैयामोन। दा जोङो जोंनि BTRनि चिफ जोंहा प्रमद बर'नि OSD डक्टर सांग्रां ब्रह्मनि नाजानायाव जोङो माखासे अफिसारफोरजों UBIनि जे माखासे मावगिरि बिथांमोनजों सोमोन्दो लाखिनानै बिथाङा नैबे हाथिसाराव UBI मोनसे गोदान ब्रान्च खालामनायनि थाखाय जोङो सानलायनाय जादों। बे मथेनो जोङो दिनैहाय मिथिनो मोनबाय जे जोंनि हाथिसाराव UBIनि मोनसे ब्रान्च जानो थांगासिनो दङ। बे खोब गोजोनथाव बाथ्रा आरो जों आसा खालामो बे ब्रान्चआ नैबे मास मोननैनि गेजेरावनो बियो निस्सय नैबे हाथिसारनि बा हाथिसार ओनसोलाव बियो निस्सय मोगथां महर मोननो थांगासिनो दङ। आरो बिनिनो दिनैहाय जोङो नैबे जायगायावहाय जे जोंहा नैबे बर्डारनिफ्राय आरो खोलाहा बै SSB केम्पनि गेजेराव मोनसे मोजां जायगा जोङो दिनैहाय नायफैदों आरो बे नायफैनायनि गेजेरजोंनो दिनैहाय जोङो निस्सय नैबे जायगाखौनो जोङो बेखौ मोननो हासिगोन आरो बे जायगायाव थाबैनो मोनसे नैबे UBIनि जे हाथिसार ब्रान्च बेखौ जोङो निस्सय लुफुंनो थांगासिनो दङ। जों आसा आरो मिजिं खालामदों जे बे UBI बेंकनि गेजेरजों बे ओनसोलनि जे गोबां माखासे जे जोंहा रांखान्थिनि जे जोंनि बख'नाय बा जोङो सोनानै दोननाय बा बायदि बायदि माखासे जेंनाफ्रा निस्सय बे बेंकनि गेजेरजों जों निस्सय सुस्रांजागोन जों बेखौ मिजिं खालामनो हायो। जैसे कि फर्स्टली मैं हमारे BTR का चीफ है उसके जो OSD है डॉक्टर सांग्राम ब्रह्मा, उनको मैं सबसे पहले थैंक यू बोलना चाहता हूँ क्योंकि उसी के अंडर में ये काम हो रहा है। और जैसे कि आप लोगों को पता है कि ये हाथिसार इज़ कनेक्टेड टू भूटान, मतलब एक सबसे कमर्शियल प्लेस है। और यहाँ पर एक चीज़ का कमी था, वो बैंक था। और बैंक के लिए बहुत ट्राई भी किया था पहले से, लेकिन हो नहीं सका। तो अभी जितना भी है हमारे यहाँ पर CSP जैसे कि उसमें बहुत दिक्कत भी हो रहा है ट्रांजैक्शन के लिए और क्या तो लकीली हम लोग बहुत लकी है कि यहाँ पर अभी यूनियन बैंक ऑफ इंडिया आ रहा है जो कि हाथिसार ब्रांच होगा। तो और आज हम लोग जो कर रहे हैं, मतलब आज साइडिंग कर रहे हैं, तो साइट देख के मतलब विद इन मे बी अराउंड 1 to 2 मंथ में कंप्लीट हो जाएगा बैंक साइड। तो इसके लिए थैंक यू बोलना चाहता हूँ। पहले जो पब्लिक लोग के लिए मतलब बैंक में जाने के लिए कितना दूर और कहाँ तक जाना पड़ता था, कैसा सुविधा और असुविधा होता था? हाँ, जैसे कि आप लोगों को पता है यहाँ पर एक भी ब्रांच नहीं है। आपका जितना भी ब्रांच है ढालीगांव, नहीं तो काजलगांव, कोई किसी का तो कोकराझार ब्रांच भी है। तो यहाँ से ट्रैवल करने के लिए ढालीगांव आपको मिनिमम 2 घंटा लग जाएगा और कोकराझार जाने से आपको मिनिमम 3 आवर्स। तो अभी जब हाथिसार में एक ब्रांच आने से तो बहुत इजी हो जाएगा, मतलब हाथिसार वासियों के लिए और जो बिज़नेस करने के लिए आएगा यहाँ पर, तो उन लोगों को बहुत इजी हो जाएगा। थैंक यू।